खुलुमबाय, आं अनजालि बसुमतारी। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ लिरदों फोजा बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि। खन्थाइनि मुं अननाय मुनि। अनजालु, नों मिथिगौ ना अननाय मुनिया दि मा? औ, नों मिथिखागौ अनजालु, मानोना नोंबो इडुकेसन गोनां। सनानि थोरसियाव माइगाब जुजाय बासि बासि दाद गोहोसार। नाथाय आं जाबाय सासे नेहाद गोरिब लोरबां सुबुं। बिदिजोंखि आंनि जिउआ नोंजों गोरोबनो हागोन दा बि? औ, गोरोबगोन, मानो गोरोबा जानो। नोंनोथ' दुवारबाराव राजमहलनि लामाखौ आंनि गोथां मेगनखौ खिन्थिना होदोंमोन। अब्ला बेखि नोंनि दाय नङा? दं, नोंहाबो दाय दं, आरो आं नोंखौ दाय होनो हायो। नोंनोथ' राजमहलाव लाङै लाङै आंनि खामग्लिनाय गोरबोआव थिर गावदोंमोन। बेनोथ' दाय नोंनि, जाय थिरा आंनि गोरबोआव साया जाना दं। मिथिबायना आंनि नोंखौ अननाय मुनिया मा? दिनै नोंनि दायखौ आं गावनो गावनि मेगनजोंनो नुखा खोनाखा, आरो आं गावनो दाय मावजानानै नोंखौ आं मानो अननो लुबैबावो? लुबैनायनि ओंथिया मा? नों गावनो मिथिखागौ अनजालु। नाथाय नों बुजिखासेयावबो आंनि मान इज्जत हानि खालामोब्ला नोंनि बे दुथां आखु आरो मा थाबावनो? गोथार अनलायनायनि मुङाव नंखायै राजनितिक गेलेदोंब्ला नोंहा आरो मा गुन दंबावो? थानसालियाव नों खर्म मावदोंब्ला नोंहा मानि मोननो गोनां बेसेन थाबावनो अनजालु? नोंनि लामाया बेनो सैथोब्ला, थांनो गोनां जिउनि थुंगेनायसिम हान्थिनाय लामानि सोरां आलारि बेनो मारब्ला आंहा सोंबावनांगौ आरोबाव राव थालिया। नाथाय अनजालु, आंहा बुंथिनांगौ रावल' दंसै। गासैबो बेनो नोंनि सैथो आखुमारब्ला हान्थिलांसै आंबो ससान फारसेथिङै, जाय आंनि सोरांखौ आं गावनो गोबाथुमना हमथुमनानै मोननो हालांगोन। आं गोसोआवनो अननाय मुनिखौबो मोनफालांगोन। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।